आङो बुंगोन जोङो बर' माहारिनि सासे सोद्रोमा हिसाबै जोंनि सोमावसारनाया जोबाखै। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि समाव जोङो मिथिगौ, जोङो नुबोदों, जों फरायबोदों, बर' समाजनि राव थुनलाइ हारिमु गासिबो लोरबां जाबायमोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जांख्रिखांनानै जोंखौ थुलुंगाखांहोदों, जोंनो लामा दिन्थिलांदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बर' हारिखौ फोथांनानै लाखिनायाव बिहोमा होलांदों, सोमावसारलांदों। नाथाय जोंनि सोमावसारनाया जोबाखै होननानै आङो बुंगोन। मानो होनोब्ला जोंहा मावनांगौ गोबां दङ। जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ जोङो बे बुहुमावनो जोङो गोसार होनांगोन। जोङो बर' हिसाबै बे बुहुमाव जोङो थांनानै थानो जों लुबैयो। मानो होनोब्ला जोंहा गावहानो राव दङ, गावहानो थुनलाइ दङ, गावहानो हारिमु दङ। बेनिखायनो जोङो गावनि राव थुनलाइ हारिमु थासेयावबो जों जुदि लोरबां जायोब्ला जोंनि राव थुनलाइ हारिमुआ लोरबां जालांगोन, जोंनि सिनायथिया जोबलांगोन। दिनै गोबां बिदिन्थि दङ। बे बुहुमनिफ्राय गोबां हारि हारिसाफ्रा गोमालांबाय, बिसिनि राव थुनलाइया गोमालांबाय। दा जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ गोथां खालामनो, गोगोम खालामनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा नाजालांदों, बिथांमोनहा सोमावसारलांदों। दा बिथांमोननि बे लामाखौनो जोङो नोजोर बोनानै, बिथांमोननि आगानखौ जोङो संदाननानै जों दिनै सोमावसारनायखौ लांबाय थानांगोन। जों दिनै बर' हिसाबै जोङो बुंनांगोन जे जोंनि बिबाना आरोबाव बांसिननिफ्राय बांसिन जालांदों। मानो होनबा जोङो नुयो दा नैबे समाव जे फरायसा समाव गोबां रोखोमनि जेंना जेंसि जागासिनो दङ, बेखौबो जों नुदों। दा बेनि फारसेबो जोंहा नोजोर होनांगौ दङ। फरायसाफोरखौ जोङो एम्पावार खालामनांगोन, सोलोंथाइ बिथिङाव, राव थुनलाइ हारिमु बिथिङाव जोङो एम्पावार खालामनांगोन। आरो बेनिफ्राय जोंनि बर' समाजनि जे साफ्रोमबो सुबुंफोरखौ जों ओरैबायदि जों गोहोगोरा खालामनांगोन, जाहाथे साफ्रोमबो सुबुङा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि दिन्थिलांनाय लामाखौ लानानै खायफा बिजनेस मावनाय, खायफा साख्रि मावनाय, खायफा आबाद मावनाय, बे लामाखौ जोङो संदाननांगोन। जोङो बेखौ गोसोआव लानानै जोङो खामानि मावलांनांगोन। दा जों नुयो जोंनि समाजाव माबा मोनसे जेंना जायोब्ला जोंनि मानसिफ्रा जेंनायावसो फकास खालामो, जेंनायावसो गोसो होथाबो। नाथाय गुरुदेबआ जोंनो फोरोंलांदों, माबा मोनसे जेंना जायोब्ला जोङो जेंनानि सायाव जोङो गोसो होनाङा। जेंनाखौ सुस्रांनायनि जि लामा, बेखौसो जोङो गोसो होनांगौ। जेंनाखौ सुस्रांनो थाखायसो जोङो खामानि मावनांगौ। दा बेनिखायनो जोंनि खामानिया जोबाखै। जिहेथु दा जोंनि बिबाना लाइमोनफोरखौ थुलुंगा होनाय, राव थुनलाइखौ जोङो फोथांनानै लाखिनाय, बर' समाजखौ जोङो बे बुहुमावनो जोङो सिनायथि होनाय। दा दिनै फैयै फैयै फैनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' साहित्य सभा बा बिटिआर सोरखारनि नाजानायजों जोंनि बर'नि माखासे जानाय लोंनाय, गाननाय जोमनाया जोंनि बर'नि होननानै सिनायथि मोनहोनायाव हेफाजाब होदों। जों जिअ' टेग मोनदों। दिनै जोङो बुंनो हागोन, अफिसियेलि जों बुंनो हागोन, गामसाया जोंनि, दखनाया जोंनि, आर'नाइया जोंनि, जोमग्राया जोंनि। बिदिनो जानायनि बेलायावबो जों बुंनो हागोन जे नाफामा जोंनि, खेरादाफिनिया जोंनि, जोंनि ट्रेडिसनेल फुड, बेखौ जों बुंनो हागोन। दा थिग बेबायदिनो जोङो थांगासिनो दङ, जोङो आवगायगासिनो दङ आरो जोङो आवगायलांबाय थानांगोन। दा दिनैनि बे मेलनि गेजेरजों आङो बुंनो सानदों, आं खावलायनो सानदों बिटिआर सोरखारखौ जर'खायै आं खावलायगोन जे जाय जायगायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोनोम जादोंमोन, बै जायगाखौ मोनसे रिलिजियास टुरिस्ट स्पट हिसाबै गायसननांगौ, जाहाथे बे जायगायाव बुहुमनि गुबुन गुबुन हादोरनिफ्राय मानसिफ्रा फैनानै बेयाव बेरायफैयो,
बेबायदि जों जुदि खालामनो हायोब्ला जोंनि समाजनि गेजेराव आध्यात्मिक गियाननि गोनांथिया गुवार जागोन आरो लोगोसे रेवेन्यू मोनगोन कालेक्शन जागोन जायगानि मानसिफ्रा बेयाव गारि सालायनानै दखान होनानै रेस्टुरेन्ट खुलिनानै थाखा खामायनो हागोन दा बेखायनो आं खावलायदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिटिआर सोरखारा जाहाथे बे मोनसे गिदिर हाबाफारि बेखौ लानांगौ आरो जाफुंसार जाहोनांगौ बेनिफ्राय आङो बुंगोन जाय जायगायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोनोम जादोंमोन बै जायगाखौ जोङो मोनसे क्लिनेस्ट भिलेज एबा मडेल भिलेज हिसाबै जोङो गायसननो जोङो नाजानांगौ दा बे बेलायाव सोरखारजों लोगोसे जायगानि गासिबो मेलेमजिबि बिथांमोनखौ आं खावलायदों जोङो बे हाबाफारिखौ जों नाजानांगौ आरो बर'नि मोनफ्रोमबो समाजफ्रा समाजारि आफादफोरा जोंखौ मदद खालामनांगौ आरो उननि समाव आङो मिजिंथिदों नैबे पर्बतजरा जिल्लायाव ओरैबायदि मोनसे फेसिलिटि दङ ओरैबायदि मोनसे प्रभिजन दङ ओरैबायदि मोनसे रिसर्स दङ जेरैबो बिफां लाइफां दङ जेरैबो मोजां माने गुवार लांदां फोथारफोर दङ दा बेफोराव जुदि जोङो मोनसे बिजनेस प्लेस खालामनो हायोब्ला टुरिस्ट स्पट खालामनो हायोब्ला बा क्लिनेस्ट भिलेज खालामनो हायोब्ला बा मडेल भिलेज खालामनो हायोब्ला बियो मोनसे बर'नि देरगाथाव जायगा जागोन होननानै आं मिजिंथिनो हायो आरो बेनि गेजेरजों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जे सान्थौ बेबो थांनानै थागोन होननानै आङो मिजिंथिदों दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौआ बिथांनि मुङा आसाम रायजोआव इस्टाब्लिश जाबाय गायसन जाबाय बेखौ जोङो मिथिगौ दा आसाम सोरखारनिसिम आङो साबायखर बावगोन आसाम सोरखारा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सान 19 एप्रिलखौ रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै फोसावदों आरो बेजों लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव जे बान्था फोसावदों बा होबोगासिनो दङ बेनि थाखाय आं साबायखर बावगोन लोगोसे बिटिआर सोरखारनि मानगोनां सीएम बिथांजों लोगोसे आरो गासिबो दैदेनगिरि बिथांमोनखौबो आं साबायखर बावगोन बिथांमोनाबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ फेहेरनायाव थोजासे खामानि मावलांदों आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सान 18 एप्रिलखौ खुंनो थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनो बिटिआर सोरखारा जि अनसुंथाइ होबोदों राङारि अनसुंथाइ बिनि थाखायबो आं बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों आरो लोगोसे उननि समाव जाहाथे जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्मजों सोमोन्दो थानाय मोनसे हाबाफारिखौ जों जाहाथे बे जोंनि आसामावल' नङा जोंनि नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो जाहाथे खुंहैनो हायो बेनि थाखाय जाहाथे जोंखौ मदद खालामो बेखौनो खावलायगोन आं बेनुधर बसुमतारी दुलाराय बर' समाज आफादनि आफादगिरि जोंखौ लिंहरदों बिथांमोनहा आरो मोनसे रोखा बा गले गले बुंथावाब्लाबो मिथिजानाय मोनसे बाथ्रा जाहैबाय जे बे दुलाराय बर' समाजनि गुदियावनो दङ गुरुदेव कालीचरण ब्रह्म जाय बिथाङा ब्रह्म धोरोमखौ लाबोनानै जोंनि बर' समाजखौ फोसाबनो जौगाखांहोनो साबसिन खालामनो नाजाबोदोंमोन जोंथ' बिथांखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ ब्रह्म धोरोमनि गुदि बा ब्रह्म धोरोमनिल' गुरु होननानै जों सानो हयथ' खिन्थु बिथाङा बर'फोरनि जांख्रिखांनाय नोङो जेखिनाखि बिथिंखौनो बुङा मानो सोलोंथाइखौनो बुं बा रांखान्थियारि सांग्रांथिखौनो बुं बा राजखान्थियारि थाथायनि बाथ्राखौनो होन बा बेबादिनो गासैबो बिथिङावनो बा जेरै आथिखालाव जे दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद दाबाय थुनलाइ जौगाखांनाय बा लाइमोन आरो लोगोसे जे माने आइजोफोरखौ जे सांग्रां खालामनायनि जेनाखि आगान बा खामानि बेफोरखौबो बिथाङानो जुरिजेनदोंमोन आरो बर' रायजोफोरनो बिथाङा 1934आव बे माबायावनो काजिगावआवनो जेलानाखि ब्रैथि आरो लास्ट बिथांनि जिउ थानाय समावहाय जे बर' महासन्मिलन जादोंमोन बे समावनो बर'फोरनो मोनसे बिराद गिदिर जे समाजखान्थि होलांदोंमोन जायखौ जोङो बर'नि पान्डुलिपि होननानै बुङो दा जोङो बर' समाजखौ जेला दैदेननो थाङो बा आं बर' समाजनि आफादगिरि हिसाबै आं बेखौनो मोनदाङो जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ एरखेनानै जोङो माने बर' समाजनि बाथ्रा साननो हाया बिथाङा सोरगिदिं जेरावबो नांजाबफानाय बे ब्रह्म धोरोमनिल' नङा बर'फोरनि सोरगिदिं गासैबो बिथिङाव बिथाङा नांजाबफानाय बेखायनो बिथांमोननि लेंहरनायाव आं फैदों आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों जे बर' समाजखौबो बिथांमोनहा बाहाय गोसोखांफादों
नैबे जायगानि थासारिखौ माबायदि मोनो सार बे जायगानि रायजो राजा आरो बे जायगानि ओनसोलखौ माबायदि मोनो फैनानै बे जायगाथ' थासारियाथ' जोबोद मोजांखा आरो पर्बतजरायाथ' बर'फोरनि उथुमाय होननानै बुंजायो मानोना बर'फोरनि गेजेराव जेसेबां लेखा गोरों बारग'नाय मानसिफोर जोङो जायफोरनि मुंखौ दा लाबाबो लाख'नो हाया जायफोरनि गेजेराव गोबांसिनानो दा रुंसारि जानानै थांबाय बिथांमोननि गुदियानो बे माबा पर्बतजरा बेयो गतिके जोङो ओरैनो बे जायगाथ' माने मोजांखायनोथ' बेबायदि जोङो फिथाइ मोनदों बा बेबायदि मानसि मोननो हादों आरो पर्बतजरा रायजोफ्रा बे जायगानि मानसिफ्रा जोबोर खाफाल गोनां जे बिथांमोननि जायगायावनो बेबायदि जोंनि बर'नि जे जायखौ महापुरुष होननानै बुङो बर'नि बिफा महरै जे गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोनोम मोनदों आरो बिथांनि थाखायनो जोङो बे माने मोजां थासारिखौ मोनदों आरो बिथांमोननो जोंहा बुंनो थाङोब्ला मेगन सानायसो माने मोजां मोननानै आरोखि मान होनानै जे बिथांमोनहा जोबोद खाफाल गोनां जे गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौ गावसोरनि गेजेरावनो जोनोम जानाय मोनदों आरोखि साबायखर